गुबुन माहारिफोराबो बिपिएफ दलनि फोराव जि फोथायनाय नङा होमबा माबाफोरा गैला जालांबाय এই কারণে রায় আজি ভারত সরকারের দিয়া জীবন দুখীয়া রাইজৰ জব কাৰ্ড ৰেচন কাৰ্ড উজ্জ্বলা গেছ আজি তেওঁলোকে আজি সেইবোৰ उदालगुरि जिल्लानि 34 नंनि बे कालिंदुवार समष्टि दा जोंहा इउपिपिएल हान्जानि बिजाथि बिथां दिलीप बर'नि जानानै इलेक्सन जि फोसावदिंनाय बे हाबाफारियाव रायजो राजाफोरनि जि लैहोर लैहोर मदद बेखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो जोङो बुंबोबाय थानाय बायदिनो आरो जों सानबोबाय थानाय बायदिनो दिनैनि दिनाव नैबे कालिंदुवार समष्टिनिफ्राय बिथां दिलीप बर'नि देरहानाया दिनैनि दिनाव निश्चित जाबाय मानोना दिनै गुबुन गुबुन समष्टि बा गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जेरै मोनसे दोहौ फैदों जे परिबर्तन जानांगौनि परिबर्तन सोलायनांगौनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोरनि गेजेराव जेरै बेफोरबायदि गासै धुवा सोलिबाय दङ थिग बेबायदिनो जोंनि नैबे कालिंदुवार समष्टियावबो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गासै सुबुंफ्रानो मोनसे परिबर्तनखौ लुबैनानै दिनै दिलीप बर' बिथांनो भट होनो थाखाय लैहोर लैहोर मदद होनो आवगायबोदों बिथांनि जानानै खामानि मावफैदों दा बेखौ नुनानै थारैनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो दिनै बे 17 बोसोर गोलाव सम बिपिएफ हान्जाया रायजो राजाफोरखौ जा बन्चित खालामनानै दोनबाय बेनिफ्राय उदां जानो थाखाय रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो इउपिपिएल दोलोआ जिहेतु सरकार दानो थांबाय दं हिसाबै दिनै इउपिपिएल दोलोखौनो मदद होगोन होननानै नैबे कालिंदुवारनि रायजो राजाफ्राबो दिनै लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल जाना खामानि मावनो आवगायबोबाय दङ आरो खामानि मावबाय दङ जोंहा आंनि समष्टिनि जेरै जोंहा रतनपुर प्राइमारिनि बे मानुबारि गामियाव जा मेल जों खुंदोंमोन जिबायदि रायजो राजाया लोब लोब बाहागो लाफैबाय दिनै बुंनांगोन जोंनि सरकारा बे खेबाव माने 40टा समष्टिनि गेजेराव आं माने बुंनांगोन 40टानो देरहानो थांगासिनो दङ आरो कालिंदुवार समष्टियाबो दिनै रोजा रोजा भटआव जों देरहासिगोन आरो दिनैनि बे मेलाबो जोंखौ बुंखाबाय नङा होमबा माने दिनै माने रावबो जोंखौ बे बिपिएफ हान्जानि मा बिजाथि बा बिजेपिनि सोरबा जिएसपिनि केन्डिडेटफोरा जेबो जोंखौ माबा खालायनो हाया बेनिखायनो आं दिनै बे मेलाव रायजो राजाखौ आं सासे बिजाथि हिसाबै बयखौबो साबायखर बावनो लुगैयो मानो होनबा बिथांमोना दिनै बुंनांगोन बहुद माने सोलायनायखौ लुगैदो आरो माने सरकारा आंथ' बुंखादो दिनै आं देरहानायनि उनाव बे रायजोनिनो सरकार जानो थांगासिनो दङ आरो आंबो देरहाखांनायनि उनाव रायजोफोरा जिबायदि लुगैदो रायजोफोरा जिबायदि ओनसोल जौगाहोनायनि थाखाय सानदो गथ' गथायखौ साखरि होनायनि खोथा सानदो आं बेफोरखौ माने रोखा रोखा मावनांगोन आरो जोंहा जि गोरोबथा जाबाय बै गोरोबथाखौबो जोङो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो हानांगोन आरो बे इमप्लिमेन्ट जायोबा जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासैबो माहारिया बे खेबाव माने राहा मोनसिगोन।